खुलुमबाय नोंथांमोन आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय नोंथांमोन भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा नोंथांमोन दा मानि बे भिडिअआ जागोन मानि निउस आपडेट होनाय बायदि जागोन आरोना नोंथांमोन बड'लेण्डनि गुस्लिखौनो होननांगोन मानो होनबा फुरा खारनाय बारनाय मानि जाम खालामनाय मानि लावथि सिबनाय ओमफ्राय एकदमबारे लेवरा होनाय बेगजाम होनाय एकदमबारे बिराद मानि मानसिया स्ट्रं आरोना गाइस एकदमबारे आं दा बे भिडिअखौ नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों मानि नोंथांमोनाबो अनेक ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिखासिगोन जे अबेबा फेसबुक बा इउटुबनि गेजेरजों मानि निउस मिडियाआवबो मानि दा फुरा होगासिनो दंखायो मानि बिथांखौ जोंनि नैबे सानसुमा नार्जारिमोन नामा सानसुमा नार्जारिमोन दा आं नोंथांमोननोबो मानि खोन्थानो नागिरदों दा बेखौनो नोंथांमोनहा जे साइडआव नुदों नायदो भिडिअखौ जोंनिनो बिटिसिनि चिफ मिनिस्टार प्रमद बर' सारनिफ्राय लादों आङो फेसबुक पेजनिफ्राय बरिया वाव गाइस मानि बिथाङा मानि जोंनि प्रमद बर' सारजोंबो मानि मिथिजाबाय आरो जोंनि गासैबो बड'लेण्ड एरियायावनो बिथांखौ मानि मिथिजाबाय ओमफ्राय मोनसे निउसावबो नुदों आङो एसामिस निउसावबो फोसावलायबाय मानि बिथांखौ आं गोसोआ मानि जोबोद मोजां मोनदों गाइस जे आं बिथांखौ इउटुबाव एकदमबारे नायबाय ओमफ्राय बिथांना इउटुब चेनेलबो दं गावनि नामैनो सानसुमा नार्जारियैनो नोंथांमोनहाबो मानि थांनानै सापर्ट खालामहैनो हागोन मानि बिथांखौ मानि मान होनांगोन सनमान होनांगोन नोंथांमोननो बेखौनो बास ससे खोन्थाबायमोन नोंथांमोन भिडिअआ माबायदि मोनदों जाय जुदि ससियेल मिडिया नायबाय थायो फेसबुक वाट्सएप बिसोरो मानि मोनथिखासिगोन आरोना गाइस ओमफ्राय होमबाबो आं नोंथांमोननो खोन्थाबाय बरियाना